खुलुमबाय आङो साथामसो केन्डिडेटखौ साखाफारा जागासिनो दङ मोननै एसटि सिट दतमा आरो क'क्राझार आरो लोगोसे बावखुंग्रि सिटखौ मानो होननानै बुङोब्ला गमामायैनो नुदों जोबोद मोनसे दुर्भाग्यजनक खारन बे बाथ्राखौ आं बुंनो सानदों जोंहा मोनसे गोबाङैनो गाज्रि थासारि फैगासिनो बाथ्राखौ बुंदों दिनै इउपिपिएल बिपिएफनि नेता लिडार्सफ्रा प्रमद हाग्रामानो जा मानो बिथांमोना बे बाथ्राखौ फंसे बुङाखै बे खोथाखौसो दिनै साननांगौलगिया फैबाय बावैसो दानखालि जों नुनो मोन्दों जिहेतु परिस्थितिया बेसेबां गाज्रि सानना नाय मेघालयनि थासारिया मा जागासिनो नङा होमबा लान्जाय गोलावजों माबाजों मा होनोमोनलाय गार'जों बे जेनुइन जाय बिनि माबा गार'जों गिलुब बालुदा मथा मथि कमिउनेल क्लेस थांगासिनो दङ दा बेफोरबायदि खेथ्रआ आरो बेल' नङा अरुणाचलावबो जागासिनो दङ गोबां स्टेट थानाय बिसोरनाव ओरैबायदि पावार सक्ति दंखायो ट्राइबेल ब्लक भेलिया गावसिनि अन जाथिनि चिफ मिनिस्टार मोनसे आलादा हादर आरो लोगोसे बिसोरनाव अलरेडि पुलिस पावार प्रशासन दंबावो होमब्ला बिसोर कन्ट्रल खालामनो हायाखै दिनै बे थासारिया जुदि जोंनि बिटिसिआव हाबफैयोब्ला अब्ला मा जागोन भबिष्यतआव बे खोथाखौसो बाथ्राखौ आं साननो सानदों दिनै पाब्लिक रिलेसन पार्टी अर्थात बर'नि सुबुं सोमोन्दो दोल हान्जाया मानो थाखाय दिनै इलेक्सन गेलेहैनांगौ जादों बे बाथ्राखौ राजनिति पलिटिकेल हिसाबै आं बे बाथ्राखौ स्पष्ट खोथा बुंगोन आंनि पलिटिकेल पार्टिया मोनथाम समष्टिनिफ्राय गेलेनो थांगासिनो दंनि खारना जाहैबाय बिनि ओंथिया इसु मोनसे थायो जेराव हाग्रामा प्रमदनि इउपिएल बिपिएफ पार्टिया बेवहाय आखाइ होनो हाया आरो होयोब्लाबो बिथांमोना गावसिनि राजनितिक स्वार्थल'बिथ' बिथांमोना गादिखौ जोबस्रांजानो गियो दिनै बेखौ रायजो राजाफ्राबो माखासे साननांगौलगिया फैबाय खारन बिटिसिनि बिसायख'थिखौ नुनानै थांबाय आरो गोबां जोंहा दिनै ट्राइबेल ब्लक एरिया ओनसोलाव गोबाङैनो जा जल्पना कल्पना जोंनि थाखाय जोबोद मोनसे गाज्रि थासारि सोमजिनानै दङ दिनै इलिगेल माइग्रेसना खमसे खम आं बुंदों 4.5 लाखसिम दङ एकमात्र इलिगेल माइग्रेसन होननानै बुङोब्ला लान्जाय गोलावल' नङा दिनै बेदर गोसोमफ्राबो गिलुबालु बारायबोजोब्बाय बे खोथाखौ आं दिनै बारे बारे बुंदों आं मोनसेल' बाथ्रा बुंदों पाब्लिक रिलेसन पार्टिनि आफादगिरि हिसाबै दिनै गमामायैनो जुदि जोंनि पार्टिनिफ्राय केन्डिडेटआ सासे देरहायोब्ला आंब्ला सोरबा सासे केन्डिडेट होनाया जुदि देरहायोब्ला अब्ला स्पष्ट खोथा बे बाथ्राखौ थन्न थन्न बुंगोन सेथि नाम्बाराव जाहैबाय बिधान सभा पार्लियामेन्टआव थांनानै ओरैबायदि जुस खालामगोन फाइट नांगोन जे सिक्स सिडुल अनसल ट्राइबेल ब्लक एरियानिफ्राय मोनब्रै डिस्ट्रिक्टनिफ्राय जेसेबां 1999निफ्राय जे बिटिसि एकर्डनि सिगां जे बिथांमोना थादों बेखौ सालजारि खालामनानैसो दोनगोनदों गुबुन जाथिखौ दिनै बेखौ मोनथिनानैब्लाबो अना ट्राइबेलखौ गोदान गोदान बिनि बाहेरा गिलुबालु कमिउनेल क्लेस जाय 2012 जाखोनबा हाजार हाजार हाबसन फैजोब्बाय माबाफ्रा मा होनोमोनलाय दारि गोलावफ्रा खखाबाव गोनाङा आरो दिनै छत्तीसगढ़ बिहार झारखन्डनिफ्राय दिनै हिन्दी भाषिफ्रा गासिबो ओरै एकदम लुंसुं सुंसुंनिफ्राय लानानै ओरै चिपकाय पर्बजरानिफ्राय गसाइगाव थसाइगावसिम फुरा समस्त हाबसोनानै दंजोबो दिनै बिसोर पलिटिकेल हान्जानि नेता जानानै दिनै एमएलए एमपि जानानै भटारनि स्वार्थआव दा इलेक्सननि फैगोननि स्वार्थआव बिथांमोना मानो फंसे बाथ्रा बुङाखै आंथ' दिनै स्पष्ट खोथा बुङो आं एसटिसिआव क'क्राझार एसटि लोगोसेयाव गेलेगोन आरो लोगोसे आं पाब्लिक रिलेसन पार्टिनि जाना बुङो बावखुंग्रिनि खेथ्रआव आं गेलेगोन खिन्थु आं बायदि दम दंब्ला बिसोर बुंथों बर'खौ जुदि अननाय दङब्ला आंनो खुनु गुबुन जाथिनि भटखौ नाङा आंनो एकमात्र एसटिनि जाथिनि भटजों 100% निश्चित देरहागोन होननानै बुजियो दिनैनि दिनाव उकिल गगৈ बिथाङा लास्ट टाइमाव जेलनिफ्राय जुदि देरहादोंब्लाबो होमब्ला आं मानो दिनै एसे एनै गिदिंना मानो देरहानो हाया खारन जिहेतु आं 2 टाइम्स एमपि गेलेनाय हिसाबै आंहा फेस दं हिसाबै रायजो राजाया जुदि अनसायोब्ला प्रत्येकटा यंस्टारा गासिबो आं प्रत्येकटा यंस्टारखौ आं मोनसे बुंगोन नोंथांमोना साखाफारा जानानै था आंनो भट होनो थाखाय खारन आंहा मोनसे इसु दङ दिनै हाग्रामा प्रमदनि खोथाखौ आं बाथ्राखौ बुंनो थांला बिथांमोना गावसिनि गार्डि लबि सुरक्षा खालामनो थाखाय आरो खालि मा होनोमोनलाय मारै देरहाफिननो हागोन कन्स्टिटिउन्सियाव नेक्स्ट बिटिसिआव एमएलए एमपि बा एमएलए जागोन बे बाथ्रा मिनिस्टार जागोन केबिनेट मिनिस्टार जागोन बे बाथ्राखौल' बिथांमोना साननानै दङ दा आंनि इस्युआ आलदा आंनि इस्युआ जाबाय बर' जाथिखौ क्लिन चिट खालामनाय देट मिन्स मा ट्राइबेल ब्लक बेल एरियानिफ्राय बे गुबुन जायगानिफ्राय फैनानै दिनै थाखारला फैनानै दिनै भबिष्यतआव जोंहा थासारिया गाज्रि सोमजिनाय खोथा बाथ्राखौ बारे बारे दिनै फाग्ला बायदि मानो बुंगासिनो दं दिनै आंहा बिखायाव गाबखांनाय दङ रायजो राजाखौ अनसायनाय दं बर' जाथिया जुदि अननाय दङब्ला ट्राइबेल ब्लक एरियाखौ जुदि होस्रांनो गोसो जादोंबा दिनै आं मोनसेल' बाथ्रा बुङो रायजो राजाफोर इउपिपिएल बिपिएफनि एमएलए एमपिसफ्रा हाग्रामा प्रमद बिथांमोनहा इउपिपिएल बिपिएफ जाय बिथांमोना मालाबाबो क्लिन चिट खालामना येस डेफिनेटलि आं खालामगोन बे आंनि दायित्व जुदि आङो एसटि सिटनिफ्राय ट्राइबेल मानसियानो जुदि आं गार' बर' राभा जिखुनु इत्यादि एसटि सिटनिफ्राय क'क्राझार कन्स्टिटिउन्सिनिफ्राय आङो खुनु बर' माबा ट्राइबेलनि बादै आं खुनु जातिनि भटखौ बियाखै राभा गार' बर'नि भटखौ 100% आग्रिय बिसास एबारनि खेत्रआव जिहेतु यंस्टार न'खराव
बिमा फिसाजो बियादै दं जाय बिथांमोनहा ससियेल मिडियायाव नायनानै आंनि बे निउसखौ नुदों बिथांमोनहा दिनै मोनसे बाथ्राखौ साननांगोन प्रत्येकटा बे बोराय बुरि 80-90 बोसोरनि जाय ससियेल मिडियायाव जे नायनो रोङा मोनथिनो रोङा आंखौ सिनायनो हायै जे बिथांमोनहा बिबै बिबौ जानाय बिदा फंबायखौ जाहाथे फोरोंथों जे नैबे आदानि नाम्बाराव बुसोमनानै हरनांगौ बिथाङा मोनसे ट्राइबेलनि मोनसे इस्यु लानानै जिथु राजनिति गेलेदों आरो बे खेथ्रआव राजनिति गेलेनायनि खारना जाहैबाय बिथाङा फाइट नांगोन जे इलिगेल माइग्रेसननि ट्राइबेल ब्लक बेल एरियाखौ क्लिन चिट खालामनो थाखाय बाथ्रा दैथायगोन आरो लोगोसे ओमफ्राय पिजिआर बिजिआर प्रपोर्शनेल ग्रेजिं रिजार्भ आरो भिलेज ग्रेजिं रिजार्भ दिनै बे खेथ्रआवबो दिनै कुनु व्यक्तिगत फंसेबो बाथ्रा बिथांमोना बुङा एकमात्र गावसिनि सार्थ लबि गादि लबि ओमफ्राय पाब्लिकखौ थगायनाय भुवा प्रतिश्रुति खालामनाय आरो लोगोसे गावसोर मोननैजों इउपिएल बिपिएल बिनाय जावलायनानै दिनै पाब्लिकखौ आवबा खालामनाय गतिके बेनो रायजो राजा टाइम थासेयाव आं मोनसेल' बाथ्रा बुंगोन खौसेथि जा आरो आं सानो इउपिएल बिपिएफआ बबे बिथांमोना सोर सोरखौ मोजां मोननानै खामानिखौ मावथों एटलिस्ट गैयाबाबो मोनसे कनस्टिटिउन्सियाव बर'नि जातिनि थाखाय खामानि मावगोन होननानै आं मोनसे आंखौ चान्स हो बा स्कप हो बे बाथ्राखौ आं गृह बिश्वास एबारनि खेथ्रआव उकिल गगৈ बिथाङा जुदि जेलनिफ्राय देरहादोंब्ला खुनु फिल खालामालासिनो मोनसे इलेक्सन गेलेनोबा फेस नांगौ बे फेस आंहा दंखायो हिसाबै रायजो राजाखौ आं मोनसे गुरैयै खावलायो आं सेरखम बायदि जायगायाव गिदिंस्लाबनो हायाब्लाबो अब्लाबो आं मोनसे गुरैयै खावलायो जाखिनि रायजो राजाया आंनि भटखौ नुनानै बा फेसखौ नुनानै बा आंनि सबिखौ नुनानै बा आंनि पार्टिखौ नुनानै जुदि नुयोब्ला अनसायोब्ला जे मोनसे नोंगौ बिथाङा जे क'क्राझार कनस्टिटिउन्सिनिफ्राय देरहासार जाहोनानै बिथांखौ मोनसे सिटआवब्लाबो गमामायैनो बिथांखौ जोंनि इस्युखौ बुंनो थाखाय बा बै इलिगेल माइग्रेसनफोरनि हाबसननायनि थाखाय पिजिआर बिजिआर क्लिन चिट खालामनो थाखाय फाइट नाङो दावहा नाङो सासे सिंह बायदि लिडारखौ दैथायहरनांगौ गमामायैनो बेखौ साननांगौ ओंखायनो आङो मोनसे यंस्टार रायजो राजाखौ फंसेल' बाथ्रा दैथायहरगोन जे अति सिग्रेट जे जोंनि बे लाइमोन सेंग्रा सिख्ला जाफुंनाय जे 18 बोसोरनिफ्राय 25-30 बोसोर बिथांमोनखौ आं मोनसेल' गुरै खावलायगोन नोंथांमोना जुदि इउपिएल बिपिएफनि सायावल' जुदि होनानै दङब्ला होमबा बिथांमोनखौ आं बुंगोन नोंस्रा भबिष्यत गैया गिथावथाव मोनसे थासारिया सोमजिबाय अबे समाव मार्डार जागोन अबे समाव रेपिं जागोन अबे समाव कमिउनेल क्लास जागोन अबे समाव नोंथांमोना पिकनिक सरलपारायाव थांगोन बे जायगायावबो नोंथांमोना थांनो हानाय नङा बे थासारिया फैगोन गतिके बेनो आं मोनसेल' आसा खालामो ओंखायनो पपुलेसन पार्टिनिफ्राय जेरैखि जाया 100% निश्चित बर'नि भटार्सखौ लानानै बा एसटिनि भटखौ लानानै आङो गृह बिश्वास बे मोनसे इस्यु फाइट नांनो थाखायसो आं देरहागोन होननानै बेखौ बारे बारे खावलायगोन क'क्राझार डिस्ट्रिक्टनि रायजो राजाखौ बिटिसि ट्राइबेल बेलेन ब्लकआव गुबुन हारिया जे बायलाय फानलाय हाखौ मोना दा बिनि गेजेराव माखासे थांनाय राजनीतिक हान्जाफोरा हा हु होदों दा बिनि गेजेराव नोंथाङा राजनीतिकनि माबा मोनसे आबहावा सोलिदों होनना सानो नामा एखेबारे थार बाथ्रा नोंथाङा जे प्रश्न खालामदों बेखौ आं मोजां मोनदों मानो होननानै बुङोब्ला बेयाव मोनसे ओरैबायदि कौशल खालामदों बिसोरो जाथिखौ अननाय गैला इउपिएल बिपिएफआ जुदि हाग्रामा प्रमदआ जुदि जाथिखौ अननाय दंमोनब्ला दिनै ट्राइबेल ब्लक बेल एरियाखौ खुनु होथावथाव होननाय थासारिया गैया मालाबाबो बे ट्राइबेल हाखौ फानलाय बानलायाथ' बाढ़े दिनै सेल आरो पारचेस बुस्थुआनो दिनै गैया होमबाबो दिनै फाननाय आरो बायनाय बुस्थुखौ बिसोर खालामहोदों जोबोद दुखु गोनां बाथ्रा आरो जुदि अनाथ ट्राइबेला जुदि बेयाव जुदि जोंनि ट्राइबेल ब्लक बेल एरिया हा बायबाय मालाबाबो ट्रान्सफारानो जाखाया अब्लाबो दिनै दुखु गोनां बाथ्रा जेला 5 इयार्स प्रमद बर' बिथाङा सालायदों बिथाङाबो नन ट्राइबेल मानसिफोरनो साखाफारा जादों आरो होदोंबो ट्राइबेल ब्लक एरियानि हाखौ आरो दिनै नुबावदों जे हाग्रामा महिलारि बिथाङा दा बिटिसि सरकार सालायदों बिथाङाबो ट्राइबेलनि हाखौ होगासिनो दङ गतिके बेनो जोंहा मोनसे साननांगौलगिया जाबाय जों मारै हिसाबै जे बेखौ समाधान खालामनो हानो इउपिएल बिपिएफनि नेताफ्रा मालाबा टटेलि 100% सपटिस ग्रेन्टि बिथांमोना समाधान खालामनो हाला बे खेथ्रआव ओंखायनो सासे फाइट नांगौ दिनै बिथांमोननि सायाव जुदि होनानै रायजो राजा जुदि थायोब्ला होमबा आं खिन्थु बुङो फुरा खोमसि लामायाव साग्लोबजोब्बाय आफ्टार 15-20 इयार्सनि गेजेराव जे जायगायाव थांगोन बे जायगायाव थासारिया नोंनि फिसा फिसौ गथ' गथाया थांनो हानाय नङा अबे समाव बुथार जागोन रेपिं जागोन मार्डार जागोन आरो बे समावसो गाबजिगोन हा फिसौ मा जाखो होननानै जोंनि जाथिया होमब्लासो बाध्यतामूलक होमबा गोसोखांगोन गतिके ओंखायनो टाइम थासेयावनो मोनसे मावनानै लाखानांगौ जाहाथे बिदि फानलाय बानलाय हाया जा ट्राइबेल ब्लक बेल एरियायाव मोनसे प्रट'कल दंखायो बे प्रट'कलखौ जुदि सिफायनानै रायजो राजानि बर' ट्राइबेल माहारिखौ जुदि दुखु होनानै जुदि गुबुन जाथिनि अननायखौ अनसायनानै जुदि बेबायदि ट्राइबेल ब्लक बेल एरियाखौ जुदि बेबायदि होबाय थायोब्ला ट्राइबेलनि 6 शिड्युलनि अस्तित्वआ ओंथिया मा थागोन जेबो गैला खाला जोबस्रांबाय गतिके बेनो ओंखायनो हाग्रामा प्रमदखौ बांद्राय फोथायनानैबो लाब गैला सासे लख्रा बायदि केन्डिडेटखौ दैथायहरनांगौ पपुलेसन पार्टिनि आफादगिरि हिसाबै बेखौ गुलि खावलायगोन रायजो राजा बिथांमोनखौ गोजोनथों